आं बेवहाय दिनै गसाइगाव फैनायखायनो आंनि जि माने दाख्लैनि जि जोंनि एसेम्बलि सेसनाव जि माने लेन्ड रेभिनिउ डिपार्टमेन्टनिफ्राय जि मोनसे रिपर्ट ओंखारदों माने गसाइगावनि रायजो आं दिनै गसाइगाव दंफैयो गसाइगावनि रायजोफोरखौ आं खोनासंनो थिनदों गासैबो बे मिडियानि जि आंनि जि बाइट बेखौ शेयार खालाम बे सैथो गसाइगावआव थांनाय 17 बोसोराव 14टा फेमिलिनो मात्र हाग्रामाया पाट्टा लेन्ड होदों 14टा अनलि 1/4 आरो बेबायदि बरमा जोंनि बरमा जि सार्कोल बे सार्कोलाव अनलि 2 सानैनोल' 17 बोसोराव माने पाट्टा होदों बेनिफ्राय सानदो रायजोफोर बेसेबां दिन रायजोनि खामानि मावखो साहा ओनसोलाव थानाय जोंनि बर' रायजो राजा आंनि आइ आफामोना दिनै हानि पाट्टानि थाखाय बेसेबां गोबाव गाबबोखो बेसे दुखु दाला जाबोखो दिनै लाजिनो रोङा बिथांमोना साहा ओनसोलाव थांनाय आंनि आइ आफामोननि खाथियाव थांनानै दिनै हानि पाट्टा होगोन जोंनि सरकार फैबा होगोन होननानै बुङो जाय सरकारानो 17 बोसोर खुंनो सासनाव थानानैबो 14टाल' माने लेन्डनि पाट्टा होदों दिनै जोंनि सरकारा 16,000 माने रायजो राजानो जों गासै सार्कोलाव मिलायनानै दिनै लेन्डनि पाट्टा होदों आरो 2,78,000 माने लेन्ड सेटेलमेन्ट जेरावनोखि फिसालानाव फैनाय बा बिबथैनाव थैनाय मानसि थैनायखौ मानसि थैखांबाय खिन्थु हाया माने अयननाव ट्रान्सफार जानांगौ बायनायनि जि लेनदेन बे गासैबो 2,78,000 बे गोरलै बाथ्रा नङा बे मानगोनां प्रमद बर' बिथांनि जि मिशन जे बैसोमुथि आरो मोनसेया जाहैबाय लेन्ड पाट्टा मेला बे मोननै ओरैबायदि हाबाफारि जाय हाबाफारिया दिनै जोंनि बिटिआरआव थानाय जि हानि समस्या अलमस्ट 50% सेट माने जोङो माने बेखौ मावनो हादों होननानै आङो माने गोग्गानानै बुंनो हायो खारनांसिगोन रायजो राजाफोर बिटिआरनि रायजो राजाफोर गासिबो थफ्ला मोनजोबदो गासिबो थाला मारिखादो हाबफैगोन नङाबा माबाया मोसाया फैसिगोन बिखा जानो फैगोन गोदना अरनो फैगोन खारदो रायजोफोर खारदो मांबार खारनांसिगौ मोसा फैबाय बिबु जाग्रा मोसा फैदों गोदना अरग्रा माने मोसा फैदों